सजना बिलाइ नोंथाङा सजना बिलाइखौ जानो मोजां मोनो नामा? नोंथाङा मिथिगौना सजना बिलाइयाव मा मा गुन थायो? सजना बिलाइयाव गोबां गुनफोर थायो जाय जोंनि देहायाव गोबां मुलाम्फा गोनां जायो। नंगौ, सजना बिलाइया सावस्रिनि थाखाय जोबोरैनो मुलाम्फा गोनां। सजना बिलाइ, बिबार, बेगर आरो फिथाइ सामथाइ गासिबो निउट्रियेन्टफोरजों बुंफबनाय। बेनि गेजेरावनो सजना बिलाइखौ सावस्रिनि थाखाय मुलाम्फा गोनांसिन होनना मानिनाय जायो। सजना बिलाइयाव फाइबार आरो एन्टिअक्सिडेन्ट थायो जाय थैयाव गाज्रि कलेस्टेरलनि थाखोखौ बाङाइ खालामो। सजना बिलाइखौ जायोब्ला बिखानि बेराम, लिभारनि खहा आरो डायबेटिसनि खैफोदखौ बाङाइ खालामो, लोगोसे फेटि लिभारनिफ्रायबो एरायनो हायो। नंगौ, बेयाव थानाय निउट्रियेन्टफोरा लिभारनि बुनायखौ बाङाइ खालामो, लोगोसे लिभार गाज्रि जानायनिफ्राय रैखा खालामो। सजना बिलाइया ब्लाड प्रेसारखौबो खम खालामनायाव हेफाजाब होयो। बेनि अनगायैबो थै रोदाफोराव थैनि थांलाय फैलाय खालामनायखौबो मदद खालामो। लोगोसे सजना बिलाइयाव थानाय फाइबारआ ब्लाड सुगारखौ दबथायो, जाय डायबेटिस जानायखौ बाङाइ खालामो। सजना बिलाइ नोंथाङा सजना बिलाइखौ जानो मोजां मोनो नामा? नोंथाङा मिथिगौना सजना बिलाइयाव मा मा गुन थायो? सजना बिलाइयाव गोबां गुनफोर थायो जाय जोंनि देहायाव गोबां मुलाम्फा गोनां जायो। नंगौ, सजना बिलाइया सावस्रिनि थाखाय जोबोरैनो मुलाम्फा गोनां। सजना बिलाइ, बिबार, बेगर आरो फिथाइ सामथाइ गासिबो निउट्रियेन्टफोरजों बुंफबनाय। बेनि गेजेरावनो सजना बिलाइखौ सावस्रिनि थाखाय मुलाम्फा गोनांसिन होनना मानिनाय जायो। सजना बिलाइयाव फाइबार आरो एन्टिअक्सिडेन्ट थायो जाय थैयाव गाज्रि कलेस्टेरलनि थाखोखौ बाङाइ खालामो। सजना बिलाइखौ जायोब्ला बिखानि बेराम, लिभारनि खहा आरो डायबेटिसनि खैफोदखौ बाङाइ खालामो, लोगोसे फेटि लिभारनिफ्रायबो एरायनो हायो। नंगौ, बेयाव थानाय निउट्रियेन्टफोरा लिभारनि बुनायखौ बाङाइ खालामो, लोगोसे लिभार गाज्रि जानायनिफ्राय रैखा खालामो। सजना बिलाइया ब्लाड प्रेसारखौबो खम खालामनायाव हेफाजाब होयो। बेनि अनगायैबो थै रोदाफोराव थैनि थांलाय फैलाय खालामनायखौबो मदद खालामो। लोगोसे सजना बिलाइयाव थानाय फाइबारआ ब्लाड सुगारखौ दबथायो, जाय डायबेटिस जानायखौ बाङाइ खालामो।